गिबि गिबियावनो आङो बनसुनि जानानै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोंनि भारतनि 15th प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मिसेस द्रौपदी मुर्मु बिथांखौ कंग्रेचुलेसन्स आरो बेस्ट विशेस आं बावहरो आरो जों गोजोननाय मोनदों दे बिथाङानो गिबिसिन भारतनि ट्राइबेल आइजो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आसा खालामदों जे जोंनि बनसुनि जि थांखि आरो जि सिमां सासे थागिबि भारतनि ट्राइबेल प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि बड'लेण्ड जि सिमां जि बड'लेण्ड डिमान्ड बे डिमान्डखौ बिथाङा सापर्ट खालामगोन होननानै जों बिथांनिसिम आसा आरो भरसा जों जासिहरो। दिनै बेंटल खोन्दो बेखौ दिनै दाफुंनाय जाबाय। दा बेयावहाय जोंहा आफादगिरि हिसाबै थाखामा हाज'वारि बिथांखौ आफादगिरि हिसाबै जों गायसननाय जाबाय आरो जोंना इयब बसुमतारी हिसाबै गाहाय नेहाथारिखौ दानाय जाबाय आरो जों आसा खालामो सेन्ट्रेल बनसुनिफ्राय बे बिथांमोनहा बे फैबाय थानाय समाव बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बिथांमोना जिउयै मोदोमै बिथांमोना बावसोमलांगोन जों बेखौ बिथांमोननिसिम आसा खालामबाय। हेमन्त बिश्व शर्मायालाय सोर? बिथाङाथ' सासे भारत आसामनि चिफ मिनिस्टारसो। बिथाङाथ' 5 बोसोरनि थाखायल'सो फैदों। दा दिनै जोंना भारत संबिधाना जि मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय थागिबिफोरनो थाखाय जि मोनसे राइट्स होखादों। बे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआथ' कनस्टिटिउसनेल डिमान्ड आर्टिकल 3 and 4 आवनो जोंहा दंखायो। हेमन्त बिश्व शर्मायालाय सोर बिलाय जिहेतु जों बड'लेण्ड मोनो मोना होनो। बिथाङा दिनै आयेननि देरसिन जानो हाया। बिथाङा दिनै सासे प्राइम मिनिस्टार बा सासे चिफ मिनिस्टार 5 बोसोरनि थाखाय खिन्थु भारत संबिधान भारतनि आयेननि बिथाङा देरसिन जानो हाया। बिथाङा जि बुंदों बे बुंबाय थाखागोन। बेफोर दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौ दिनै असमिया सोरबा असमिया मेलेमजिबि सोरबा असमिया सभिनिस्ट बिथांमोना जेब्लायबो लुबैखाया। बिथांमोना दिनै हेंथायै जे जोंनि बर'फोरनि जि सिमां बेखौ थेर बेथेर खालामनो थाखाय गोबां सोलोसो बिथांमोना बाहायगोन आरो दिनैनि दिनावथ' जों नुनो मोन्दों दे बिथांमोना जोंनि बर'नि माखासे माहारियारि आफादफोरखौ बिथांमोना गावसोरनि खबजायाव दोननानै बिथांमोना गावसोरो हाथियार हिसाबै बाहायनानै दिनै जोंनि आलादा रायजो सिमां सोरजिनाय जि बड'लेण्ड सोरजिनायनि जि सिमां बेखौ दिनै थेर बेथेर खालामनायनि एसे षड़यन्त्र बाहायदों। दा बेनिखायनो आं खावलायदों जाय माहारियारि आफादफोरा दिनै बेफोरबादि असमिया बामोनफोरजों एसामिस सभिनिस्टफोरजों हाथियार हिसाबै बाहायजादों जोंनि जाथिनि सार्थनि थाखाय बिथांमोना गोजानाव थानाया मोजां आरो जेब्लायबो बनसुखौ सापर्ट खालामनाया मोजां जाहाथे जोंनि जि मुभमेन्ट जोंनि जे आलादा रायजो सोरजिनाय बे आलादा रायजो सोरजिनाया जोंनि इयुन जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखायसो जोंनि गथ' गथाय बिथांमोननि थाखायसो। रिजार्भेसन जि पलिसि आं बे पलिसिखौ आं नायदों बेयावथ' आङो जि पलिसि खालायदों बिथांमोना दि जोंनि बिटिसिनि जि 6th शेड्युलनि जि मोनसे रिजार्भेसन पलिसि बिनि हेंथायै बिथांमोना पलिसिखौ बानायदों। मानो होनबा बेयावहाय 10% रिजार्भेसन फर द एसटिस नङा होमबा? बे पलिसि आसामनि जि एप्लाइ खालायदों जेनेरेल आसामाव दा जोंनि 6th शेड्युलावहाय जोंहा दिनै 75% रिजार्भेसन पलिसिखौ जों लाबोबाय थादों। नाथाय दानि सरकारा मा स्टेप लायो बिथांमोना दिनै दुरबलब्ला बिथांमोना बे 10% रिजार्भेसन पलिसिखौल' जोंनो होगोन आरो बेराफारसेथिं जों नुबावदों ओरैनो आउटसाइड जेनेबा नन बिटिसिनि एरियानि मानसिफ्रा दिनै गोबाङानो दिनै एप्लाइ खालायनाय पस्टफोराव गोबाङानो फैनानै साख्रि मावनायखौ जों नुनो मोन्दों। दे गोबां डिपार्टमेन्टफ्राव दिनै जाय मानसिया बनाफाइड माने मानसि नङा बिटिसि ओनसोलनि बिथांमोना 6th शेड्युल प्रभिजन मथे जोंनि बिटिसि ओनसोलाव साख्रि मोना जाय बिथांमोनानो दिनै अलरेडि जोंनियाव फैनानै एप्लाइ खालामनानै साख्रि लानायखौ जों नुनो मोन्दों। खिन्थु बियो मोजां सिगनेल नङा। मानो होनब्ला दिनै जोंहा 6th शेड्युलखौ जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय माने
जोंनि ट्राइबल माने जाय मानसि ट्राइबलफ्रा जेबो गैथारा बिथांमोनखौ दिनै माने सुबिदा होनो थाखायसो बिथांमोना बानायदोंमोन। जों खावलायो दानि BTC गभर्नमेन्टखौ दा बैफोरबादि जि मोनसे माने इलिगेल प्रसेसजों दि साख्रि लानो नागिरदों एबा साख्रिबो लानो थांगासिनो एबा लागासिनो बिथांमोनखौ मोजां चेक आउट खालामनांगौ। आरो नैबे साख्रिनिल' नङा गोबां एडमिशन प्रसेसआवबो दिनै जोंनि B.Ed.निखौनो होन नों B.Ed कलेजावहाय दिनै डिपुटेसन हिसाबै टिचार्स मावखानायफोरखौ जि बिथांमोना 50 जन हरो आरो फ्रेश स्टुडेन्टसफोरखौ 50 जन होनो 100 स्टुडेन्टस। नाथाय बेयाव थांनाय समफ्राव जों नुनो मोन्दों नन BTCनि मानसिफ्रा फैनानै बे एडमिसनखौ लाफैदों। बेवहाय दिनै अब्ला जोंहा दिनै बे जोंनि BTC ओनसोलनि स्टुडेन्टसफ्रा मा जागोन? बिथांमोननि जि मोनसे खाबु बे खाबुखौ दस्राफ्रासो लाफैगासिनो। दा बेयावहाय जों खावलायदों गभर्नमेन्टआ फुल रेसपन्सिबिलिटि लानांगौ जाहाथे खनले खनले बेफोरबायदि मिस्टेकआ दा जाथों। आरो दिनै बेफोरबायदि मिस्टेक जायोब्ला बनसुआ खिन्थु स्ट्रं रावजों गोख्रों रावजों जों सोंखारिगोन आरो गभर्नमेन्टनि जों हेंथायै गसंनाय जागोन। दा जों मिथिगौ एजुकेशन डिपार्टमेन्टआ BTC आव ट्रान्सफार साबजेक्ट, बिदिनो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ BTC आव ट्रान्सफार साबजेक्ट। दा बे गासैबो डिपार्टमेन्टआ दि जोंहानो दिनै पलिसि मेकिं पावार दंखायो, दिनै बेखौ दिनै BTC गभर्नमेन्टआ दिनै इउटिलाइज खालामनो हायाखै नामा? दा आं बिथांमोनखौ खावलायगोन हायाखैब्ला बिथांमोना मोजाङै इउटिलाइज खालाय जाहाथे जोंनि BTC ओनसोलनि थागिबि मानसिफ्रा खस्थ' मोना। बेफोरथ' जोबोद दुखुनांथाव। दा बे प्रसेसा जागासिनो। जों माखासे इनफरमेसनखौ जों लादों। दाख्लैबो जों सार्कोल अफिस क'क्राझाराव जोङो डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बनसुनिखौ जोङो RTI होनानै बै माखासे इनपुट्सखौ जों लानो थिनहरदों, दाबो मोनाखै। दा जों सुलुंनिफ्राय इनफरमेसन मोननाय बादिब्ला बे जोंना माखासे अफिसार्सफ्रा सार्कोल अफिसार्सफ्रा दा गुबुन हारिनि मानसि जाबाय। दि जोंनि थाखानाय जोंनि बर' ट्राइबेल मानसिफोरा जि दंमोन बिथांमोनखौ दस्रायाव ट्रान्सफार हरनानै गुबुन जाथिनि मानसिफोरखौ लाबोदों। दा बिथांमोना दिनै अलरेडि अफिसार्स हिसाबै बिथांमोना अफिसखौ दायथ' लागासिनो। बेवहाय जों नुनो मोन्दों दि जोंनि बर' मानसिफोरनि जे हा फाट्टा बानायनांगौ, जे माखासे खास हाखौ मोनसे माने फाट्टानि लिस्टआव बानायनांगौ, दा बैफोरबादि खामानिखौ दिनै बिथांमोना मावाखै। मालाबा कम्पिउटार गाज्रि, मालाबा कारेन्ट गैया होननानै पलिसि खालाय दोनबाय थादों। खिन्थु गावसिनि मानसिखौ बिथांमोना थाब बानायनानै होदों। दा बै लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जाय इनचार्ज EM बिथांखौ आं बुंदों थाबैनो बिथांमोना बैफोरबादि इलिगेल इनसाइड जागासिनो बेयाव बिथांमोना हाबनानै दायथ' लानांगौ जाहाथे जोंनि सादारन BTCनि मानसिफ्रा खस्थ' मोना। आरो बेल' नङा, माखासे जे जोंनि जेंनाफोरखौ जों नुनो मोन्दों इलिगेलि जोंनि BTC ओनसोलाव दे जोंनि माखासे ट्राइबेलफोरनि हाखौ माने गभर्नमेन्टनि डेभेलपमेन्टनि नामाव हाखौ सेनो नागिरनाय आरो खास हाखौ दिनै माने डेभेलपमेन्टनि नामाव जोंनि मानसिखौ होखारनो नागिरनाय। दा बैफोरबादिया जाहैबाय 2006नि फरेस्ट डिवेलप्स एक्टनि एगेन्स्टआव थाङो। दा बेयावहाय जोङो बनसु हिसाबै जों बिथांमोनखौ जाय BTCनि गभर्नमेन्टनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनि इनचार्ज बिथांखौ मोजां खामानि मावनो थाखाय जों खावलायहरो। नङाबा जों बनसु हिसाबै जों नायनानै थाबाय थानाय नङा। जोंनि बर'फोरनि जि हा-हुनि जेंना आरो खस्थ'खौ जों जेब्लायबो जों दायथ' लानानै जों आवगायलांगोन। नंगौ, सैथो खोथा। बे बर' माहारियारि फरायसा आफादा जोङो दिनै जोंनि बर'फोरनि जि गिबिसिन डिमान्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौहाय जोङो दिनै गोबाव समनि गेजेरावनो माने जोङो मावफुंनायनि पलिसिखौ जों लादों। आरो बेयावहाय जोंहा दिनै दिल्ली जिहेथु जोंहा मनसुन सिजन जागासिनो पार्लियामेन्टआव, बेवहाय दिनै दिल्लीखौ जोङो दिनै सोमावसारनो होननानै जों मोनसे पलिसिखौ जों बानायबाय थादों। जोंहा दिनै जोंनि माखासे सिनियर बर'नि आन्दलनकारि आफादफोर दं, बिथांमोनजोंबो जों सावरायगासिनो आरो प्लान पलिसिया अलरेडि जोङो आवगायनानै दङ। दा जोङो आगष्टनि फार्स्ट उइकआव जोङो दिल्लीयाव सौहैगोन जन्तर मन्तराव। आरो बेयावहाय जोंहा दिनै जोंनि
बनसुनि बिबानगिरि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै बिथांमोना मेंनो रोङै खामानि मावगासिनो आरो आं आसा खालामदों आरो आं दिनै बनसुनि जानानै रायजो राजाखौ आं खावलायहरदों दे जोंनि ब्रैथि खेब जि बड'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टआवहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जेब्लायबो बनसुखौ सापर्ट खालामनांगौ मानो होनब्ला बनसुआ दिनै गावनि बेक्तिनि थाखाय नङा जोंनि फैबाय थानाय जोंनि फंबाय बिनानाव फैबाय थानाय जोंनि गथ' गथायनि इयुननि थाखायसो जों सोमावसारदों आरो बेयावहाय जोंनि जि मोनसे सोमावसारनाय बे सोमावसारनाया गासैबो बर' रायजो राजानि थाखायसो बेनि थाखायनो नोंथांमोना जेब्लायबो जोंखौ जिउयै मोदोमै जोंनि सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मोगथां महर होनो थाखाय नोंथांमोना जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होलांबाय थानांगोन।